नागिरदों खुलुमबाय थास' बिबार खाबाय आरो हा खुरखानायफोरबो नायो आयौ दैयानो आंखौ बुखारलांखागोन जों गामि सेरनि दंग' फिसाल'मोन एखेबारे खुरखाजोब्बाय हनै जोंनिथिंसो खुरखालांगासिनो दङ इयो ओइ हनै जोंनिखैसो खुरखालांगासिनो दं दावराइबारि गामिनि अग्रं दैमाया खर'निफ्राय खुरखावबोनानै ओरै फैबाय बेनिफ्राय आरो ओरैबो गिथाव महर लाफैबाय नै फाथोखौनो गिसिखालांजोब्बाय गिलु बालुसो बेखौनो नायथावथाव नै थास' बिबाराव खाफैदों उसुमिबो दं खुरखालांजोब्बाय थारुनाबो थांबाय नै खावसे दैयाव जि मोनामोना खारि गोजौखौ बानायबा हाबो खुरखाबोजोब्बाय नै मालपवाबो गेसाव लादों गोफोन दायो न'आव थांनानै जाहैनो थास' माबाबो लाबाय मालपवा मोनबेसे लादों मोनबा गामिजोंसो खुरखादेरबोगासिनो नैबेहाय गामि हा नैबे बारसे आयौ गासिखौबो सिगाङावबो फिसाल'थारमोन बियो दुब्लिनि दंग'सोमोन केनेल बादिल'मोन दा बेनो दै फाग्ला फैदेरनानै फुरा गिदिर जाबाय आरो थारुन बिबारबो थास' बिबाराव लगायनांखाबाय लगायबा गोथाव जायोना जायाथाय गलांफिनजोब्बायसोदांलै आंनिया
लाबोदों खाबाय थायो खोमालै मानसिफ्रा बारथ'वाखै नामा लेबु गायबाय नालाय नै बिबार बारखायाखै दाबोनो Coba. Degangang sampai. Sabar lokasi. Sabar loka. Nunjuk. Nunjuk. माजों जागोन सुमि अमा गोरानजों अमा फोरानखाबाय हा है थांना गेजेराव मानो गुलुंजागोन देनां जाबाय सास'नि नुवासै नों बिदि ओरै थास'खौ नागलांसै थारुना बारा गोथाव जाया थास'आसो गोथावसिन जायो वाव ओरै नागलांसै जवान लागोन ayo aku belum betul jangan tak Nah, dia atas berkakasnya dong orang apa? Ani. Amini. Belum. Kaso bibar ni kado. Sadarin. Jadi berani nguri. Kaso bibar ni kadang. Oma geranjing jane. Berdiri bide. Oke. Tasu bibarnya oma geran. Samu sobai. Ya, budi kita. Oke. Narji oma. Isir-isirnya purun nih Tasu bibarku dana kubun berapa salah sih. Kain tan nak lah, hah? Lape nih? Kurciok enca. Beri barba pun dana aku sana kau. Snack senja kema. Doi punya bisa sementar dia jaga. Tasu kadang. Napam tasu bareng, umageran tasu bareng, unageran. Dah saya ini sejak, dah kita dah kaya umageran dia tasu bareng saya ini. Beriaka. Kusunang kusir. Barsın. Tasım. Götürsün zeyini. Konayav gidelim. Gel ne var ben?
नंगौलाय नुनो मोना ओमफ्राय सलबारखौ बिदि नागिरबा मोनो Selalu. नै थुलाय थुलाय आं बेयाव नागिरबावनो बेखौ लादो माबाखौ Ada. साम' गारबोखो नों माबाखौ होनदों दहाय जों बैजों थांदोंमोन मेंबाय थास' बिबार खानानै थास'आथ' मेरला दं नै Sebar gidi-gidi car. अमा गोरान थोसिगोन हाथायाव बायोबाथ' मुथाबासो जागौमोन बे 10 थाखा 10 थाखा 50 थाखा आरो इमान गिदिर गिदिर मोना हाथायाव अमा गोरान जानोसै दै खुरखानायबो नायबाय बाब देन्जार जानानै दं दै फिसाल'मोन बियो सिगां ओइ गलांगोन गथ' आयो गलांजानो लुगैदों बियो मौसुमिया आबो बेसे लेथ्राजों एथ' लेथ्रा जाखाय सुइ गेसाव नङाबा बे माबा माबि गोथै सोथै एफा गिदिर जाबाय आरो बे दैया Dia syuting kapan ini sih mas?